डिग्रि लागासिनो दङ, फरायगासिनो दङ आरो बेजों जोंनि भबिसत थांना थानांगौ, भबिसत जिउ दानांगौ, केरियार दानांगौआ जरित' जानानै दङ। बेबायदि इनस्टिटिउसननि सासे भिसिया माने करापसनाव जुदि लिप्त थानानै बिथांखौ दाय मोननायनि उनाव, क्रिमिनेल अफेन्स मोननायनि उनाव, एरेस्ट खालामनायनि उनाव बेल लानानै जुदि दाबो जुदि बिथाङा भाइस चेन्सेलर जानानै थायोब्ला, बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो मानिनानै लाया। आरो बेखायनो जोङो दाख्लैबावै 29 तारिखनि जि आसाम सरकारजों रायलायनाय, गिबि मन्थ्रि बिथांखौ जों बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि सायाव स्ट्रं एक्सन लानांगौ सिएम भिजिलेन्सआ। बिथाङा बुंदों जे चार्ज शिटआ रेडि जाबाय, बिथांनि सायाव क्रिमिनेल प्रसिकिउसननि जि खामानि बे आराम्भ जासिगोन आरो बिनि थाखाय जोंहा गोथौ फोथायनाय दङ। नाथाय बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा भाइस चेन्सेलर आरो बिथांनि गोजौआव चेन्सेलर दङ आरो इउनिभारसिटिनि मालिकआ जाहैबाय, अथरिटिया जाहैबाय गभर्नर अफ आसाम, राज्यपाल। आरो राज्यपाल बिथाङा दिनै सिएम भिजिलेन्स आरो एन्टि करापसननि जि मोनसे क्रिमिनेल चार्ज बा क्रिमिनेल अफेन्स, बेखौ मोननायनि उनावबो बिथाङा हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि मोनसे दानानै होदों, जाय हाइ लेभेल कमिटिनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे बे दाय मोनोब्ला जोङो बिनि सायाव एक्सन लागोन। हाइ लेभेल इनकुवेरि कमिटिया अलरेडि तदन्त खालायखांबाय, जोंखौबो लेंहरदों, बयखौबो लेंहरदों। जों थांदों, जों बिथांमोननियाव प्रतिबेदन होबाय, गासैबो डाटा, डकुमेन्टस, प्रतिबेदनखौ मानिनानै लादों आरो बिथांमोना बुंदों जे जोङो गासैखौबो नायबिजिरनानै दायनिगिरि मोनोबा बिनि सायाव एक्सन जागोन। खिन्थु दिनै हाइ लेभेल कमिटिनि माने इनकुवेरि कमिटिनि रिकमेन्डेसना मा जाखो, बेखौ राजुवा खालामनाय जायाखै। बिनि उनाव मा एक्सन लागोन, बेखौबो राजुवा खालामनाय जायाखै। बेखायनो जोङो सन्देह खालामदों। आरो बाथ्राया जाहैबाय जे राजभवनाव मिहिरकान्ति चौधुरि, जाय एडभाइजार टु गभर्नर एकाडेमिक, बिथाङा थांनानै थानानै बिहाइन्ड the screen दिनै लाइस्राम लादु सिं बिथांखौ बासायनायनि थाखाय खामानि मावदों आरो बिथांनि ब्लेसिंसावनो बिथाङा दिनै भिसि जानानै दङ। दा मिहिरकान्तिया बिथांनि कन्ट्रिबिउसना मा जों मिथिया, खिन्थु मिहिरकान्तिनि जिखिनि नेतृत्वआव सोरखौबा रक्षणा बेक्षण होनायनि जि पलिसि सोलिबाय थादों, जों बेखौ खुनु कारनाव मानिनानै लायाखै। आरो बेखायनो जोंनि दाबिया जाबाय इमिडियेटलि लाइस्राम लादु सिं बिथांखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ, बिनि सायाव एक्सन जानांगौ। आरो राज्यपाल बिथांखौ जोङो दिनैबो दाबि होदों, फैबाय थानाय 30 सेप्तेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै फरायसा आफादफोरनि जइन्ट इनिसियेटिभआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव 5 घन्टानि थाखाय 10,000 फरायसा फरायसुलि आरो जोंनि माने बिग्रायारि बा सोमावसारगिरि, जोंनि गासैबो माने मावथि बिथांमोना बाहागो लागोन आरो 5 घन्टा धर्ना होनायनि गेजेरजों भारतनि हादोरगिरि द्रौपदि मुर्मु बिथांनो आरो लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो, न'खर मन्त्रि अमित शाह बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन जे सासे भिसिया दायनिगिरि जानानै, सासे भिसिया एरेस्टेड जानानै बेलाव लानानै माबायदि बेलाव थानाय मानसिया माबायदि भिसि जानानै थानो हायो? आरो बे मान सनमाननि मोनसे मर्यादानि बाथ्रा। गुबुन गुबुन इउनिभारसिटिनि भिसिखौ बोखारनाय जादों, कलेजनि प्रिन्सिपालखौ सासपेन्ड खालामनाय जादों, खिन्थु बिथांखौ मानि आशिर्बादाव, बिथांनियाव मा ओरैबायदि दङ जे जायनि थाखाय बिथां गैयाबा बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोलिया? दा बेखायनो जोंहा बिथांजों सुथुर गैया, खिन्थु बे इनस्टिटिउसनखौ जोङो रैखा खालामनांगोन। जोंनि भबिसतखौ जोङो दानो थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिया जेराव फरायनानै दङ, बिनि मुरब्बिया निट एन्ड क्लिन सासे सनमानजनक बेक्ति जानांगोन। नाथाय बिथाङा दिनै दाय मावनानै दायनिगिरि हिसाबै हमजादों। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 30 सेप्तेम्बराव 10,000 सुबुंनि बाहागो लानायजों धर्ना बा प्रतिबाद खालामनो थाखाय जोङो रेडि जाबाय। आरो बेनि उनाव भारतनि न'खर मन्त्रि, प्रधान मन्त्रि आरो लोगोसे हादोरगिरिनिफ्राय मा रिप्लाइ फैयो जोङो नेगोन। आरो जुदि जेबो एक्सन जायाब्ला इनडेफिनिट जि जोंनि मुभमेन्टनि जि मोनसे घोषणा दङमोन, बे मुभमेन्टखौ जों कन्टिनिउ खालामगोन। गोजोन्थों। পিছত তেওঁ দোষী সাব্যস্ত হৈছে, তেওঁ এৰেষ্ট কৰা হৈছে। ইয়াৰ পিছত তেওঁ মহামান্য গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ পৰা তেওঁ বেল লৈ আছে। এজন অভিযুক্ত, এজন দোষী, তাৰ ওপৰত ইনভেষ্টিগেশ্যন, তদন্ত কৰি পেলাই চাৰ্জশ্বিট তৈয়াৰ কৰা হৈছে। ইয়াৰ পিছত এজন ব্যক্তি যাক নেকি দোষী সাব্যস্ত কৰিছে, তেওঁ কেনেকৈ ভাইচ চেঞ্চেলৰ হৈ থাকিব পাৰে? সেই বিষয়টো লৈ ধাৰাবাহিকভাৱে আমি আন্দোলন চলাই আহিছোঁ আৰু আমাৰ আন্দোলন অব্যাহত থাকিব। আমি ন্যায়ৰ বাবে যুঁজিছোঁ, ছাত্ৰ ছাত্ৰী ভৱিষ্যতৰ বাবে আমি যুঁজ কৰিছোঁ। আৰু দ্বিতীয় কথাটো হ'ল, যেতিয়া আমি এই প্ৰসংগটো আনিলোঁ, যেতিয়া আমি দাবী অব্যাহত ৰাখিলোঁ, মহামান্য ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই বা আচাৰ্য ডাঙৰীয়াই তেওঁ এটা তদন্ত কমিটি গঠন কৰিলে যে হাই লেভেল ইনকুৱাৰী কমিটি, আৰু তিনিজনীয়া হাই লেভেল ইনকুৱাৰী কমিটিয়ে। গুৱাহাটীত তেওঁলোকে শুনানি ল'লে, বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত আহি পেলাই শুনানি ল'লে, বিভিন্ন দল সংগঠন, ষ্টেক হোল্ডাৰৰ লগত আলোচনা কৰিলে, বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ সকলো স্তৰৰ লগত আলোচনা কৰিলে। আৰু যেতিয়া আমাৰ পৰা তেওঁলোকক মিলিত কৰা হৈছিল বা আমি আমাৰ দাবী ৰখা হৈছিল, তেতিয়া তেওঁলোকে কৈছিল যে দোষী সাব্যস্ত হ'লে আমি তেওঁৰ ওপৰত একশ্যন ল'ম। অলৰেডি তেওঁ চিএম ভিজিলেন্সত দোষী আৰু কি কাৰণত হাই লেভেল ইনকুৱাৰী গঠন কৰিলে, আমি এইটো বুজি নাপাওঁ। আমি সন্দেহ প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু মহামান্য ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই যেতিয়া কোকৰাঝাৰ আহিছিল, তেওঁ প্ৰকাশ কৰিছে যে মোৰ কমিটিয়ে তদন্ত কৰি আছে, মোৰ কমিটিয়ে যদি দোষী বুলি তেওঁক মানে সাব্যস্ত কৰে বা দোষী বুলি তেওঁক মানে পায়, তেতিয়াহ'লে তেওঁৰ ওপৰত নিশ্চয় একশ্যন হ'ব। কিন্তু আজি তদন্ত কমিটিৰ সময় উকলি গ'ল, তদন্ত প্ৰক্ৰিয়া সম্পন্ন হ'ল। প্ৰতিবেদন কি দিলে আমি গম নাপাওঁ। প্ৰতিবেদন ৰাজহুৱা কৰা নাই। প্ৰতিবেদনত তেওঁক ক্লিনচিট দিছে না তেওঁক চাৰ্জশ্বিট দিছে, প্ৰতিবেদনক তেওঁক দোষী কৰিছে না তেওঁক নিৰ্দোষী কৰিছে, সেই কথাটো আমি আজিলৈকে গম পোৱা নাই। তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ স্পষ্ট কথাটো হ'ল যে ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই যেনেকুৱা এটা মানে নীতিৰে কাম কৰি আছে, সেই নীতি তেওঁ অৱলম্বন কৰি পেলাই, আমাৰ মহামান্য ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াৰ ওপৰত এতিয়াও বিশ্বাস আছে যে তেওঁৰ ওপৰত একশ্যন লওক। কিন্তু আমি গম পাইছোঁ, আমাৰ হাতত তথ্য আছে যে মহামান্য ৰাজ্যপাল ডাঙৰীয়া ৰাজভৱনত মিহিৰ কান্তি চৌধুৰী, যোনে এডভাইজাৰ টু গভৰ্ণৰ একাডেমিক, সেই মিহিৰ কান্তি চৌধুৰীৰ নেতৃত্বতে সমগ্ৰ বিশ্ববিদ্যালয় বা আন আন মানে শৈক্ষিক দিশত যি পৰিৱেশ চলি আছে অসমত, সেই দুৰ্নীতি আৰু দোষী ব্যক্তিক ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াতহে তেওঁলোকে মানে উঠি পৰি লাগিছে। আৰু তাৰ কাৰণে প্ৰতিবেদন দিয়া নাই, তাৰ কাৰণে তেওঁলোকে একো একশ্যন লোৱা নাই। কিন্তু আমাৰ দৃঢ় বিশ্বাস, আমাৰ মানে ইয়াত বিশ্বাস আছে যে চিএম ভিজিলেন্সে আজি নহয় কালি তেওঁৰ ওপৰত নিশ্চয় একশ্যন ল'ব। আৰু চিএম ভিজিলেন্স আৰু এণ্টি কৰাপশ্যনক আমি একশ্যন ল'বৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণে যদি মহামান্য ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই তেওঁৰ ওপৰত যদি একশ্যন নলয়, তেওঁৰ ওপৰত যদি একো কাৰ্য ব্যৱস্থা যদি গ্ৰহণ নকৰে, তেতিয়াহ'লে আমি পুনৰ আমি এই কথা দোহাৰিছোঁ যে 30 ছেপ্টেম্বৰত 10,000 ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু 10,000 প্ৰতিবাদকাৰীক লৈ পেলাই বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত 5 ঘণ্টাৰ কাৰণে আমি ধৰ্ণা বা প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী ৰাখিম। সেইদিনাখন মহামান্য ৰাষ্ট্ৰপতি ডাঙৰীয়াক, দ্ৰৌপদী মুৰ্মু ডাঙৰীয়ানীক আৰু প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক, লগতে গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত কি হৈ আছে আৰু ৰাজভৱনত কিছুমান ব্যক্তিয়ে তেওঁক বচোৱাৰ কাৰণে কি ব্যৱস্থা কৰিছে, অসমৰ শৈক্ষিক ব্যৱস্থা কি চলি আছে, অসমৰ উচ্চ শিক্ষা এই প্ৰতিষ্ঠানত কি ধৰণে দোষী ব্যক্তি, কি ধৰণে দুৰ্নীতিগ্ৰস্ত ব্যক্তি, কি ধৰণে এৰেষ্টেড ব্যক্তি বা বেল লৈ পেলাই কেনেকৈ ভিচি হৈ থাকিব পাৰে, সেই কথাটো আমি তন্ন তন্নকৈ আমাৰ মেমৰেণ্ডামত, স্মাৰক পত্ৰক আমি লিখিম। আৰু তেতিয়া আমাৰ সেই যি আমাৰ ধাৰাবাহিক যি আন্দোলন, সেই আন্দোলন আমাৰ মানে পৰ্যায়ক্ৰমে আমাৰ চলি থাকিব।